Aina hai faisok mereka cini bes kango. দাও আমি তোমাদেরকে স্বাধীনতা এনে দেবো ইনি নেতাজি সুভাষচন্দ্র ভারত যত চিনি ওয়াই টেব রং কই নাই বরং না তুই আসুক দিনা বাগে চিনি ওয়াই টেব দি জেনারেল সেক্রেটারি চিনি ব্রাদার Kaisa hati panda. Aina hai bes kaniloi koya. से थामनी बेलायखन इम्पोर्टेंट कॉक कैसे कैसे जे कॉक कैसे था जे सालांगमनी और कॉक चुं मुतुनार गई जों बसखंगा आवलायनाय हाके जों जबा खोप्लायनाय जों साइमाना ताकुरो 70-71 बोसोराव मै जों जत पार्टी खालायलायखा जों केबो सेजा थैख्रै तांनि हाके जों दिनै आगे थानाय जराव जों बुद्धि होइनो बै एमएलए एनखा बुद्धि होइनो बै मन्त्री लायखा बुद्धि होइनो बैनिया दालां लायखा फेबा बरं तिनी सिनि दफानि बागै पार्मानेन्ट सल्युशन रिनानि बागै हिनि बरजुनो तिप्रालेन रिनानि हिनै तिप्रालेन सामनानि हिनै जे जुनो लगी तिफेका सारा तिरपानि तिप्रा सारा जत थानजगलाय जिनि बरं बना सन लगी लायखा फेबा 2018 इलेक्शन फैमिली आगलो तिनी जत एमएलए नाय आईपीएफ तिनी बीजेपी निथुं केबो जिनि तिप्रासन बाय खरं लिया जों प्रमाण नवि थांगा 4.5 बोसोर में थांगा एसेंब्ली व खरक सापने एमएलए मंत्री जिनि तिप्रासन बगे पार्मानेंट सल्युशन जानो बगे केबो खरं निमानि करिखौ आवन बे तिना जराव जों बेलेनो कपाल गाहाम जों आसर बोसोराव बै 184 जन राजानि बंशनि कक सामां तिनी जों आरो सफायखा याबा तिनी 184 जन राजानि बोथोरि तिनी 186 जन राजा तिनी अ बिरमानमा दमन जराव तिनी बुइबा सातजन तमान जराव बुइबा तंथन सेंजन तमान जराव तिनी जुनो फियगनानि बगे तिनी थं बजाय तिनी लगिरि फेका आवन बगे जों चिनि बुबागारानो जों बेलाय गना हामबायरिबो चिनि बुबागान खुलुमबो तिनी अमर वानजु ताइ ताखुरो गोबां बरो क्वेश्चन खालामो चिनि बुबागारानो इभेन खालायो थाइ चिनि परम्परा जों साइथांगा बुबागारा तामनि क्वेश्चन खालायंगे आगे जों खायफोरनो खोराय आगे राजा बरो तं हिने क्वेश्चन थायो आगे नरम खलाय दिनि नरो सुजुरि खाबले नरो लगिरि खाबले नरो खलायमे एंगने तो तिनी बुबागारा तिनी बुसायमा फेका नरो खलायमे एंगने तो तिनी बुबागारा चिनि दफाना फेउना बय तिनी सा खाबे तो दिपाना तिनी तिनी बुसायमा फेका आवन बय चिन बेरे कबाल कामनि वान्स ताइसिबले आवन बय तिनी हजाराव जों आंगबो सारनो मसंगो तिनी हजाराव चिनि लिडाराव तिनी बुबागारानो जे अपोजिशन दंनो सेजनार नां सारनो मसंगो नों खरसा तिफ्रासा नों खरसा अहानि बसा नों तिरा अजाराव नों बुबागारानो सेजाबै तिनी तिफ्रासा सेजालायै नों तिरा अर कालायै तिरा अर हामिया सालायै वाराय दंनो जराय दाखुरो जरा बेले केसेबजार जरा जुनो नासिया जरानो जों रिफ्रि माखासिनाय ताकि तानि चिनि बरं बना प्रेसिडेंट साइथांगा 2026 जंगे चिनि तामो चिनि बिपद दं आ बेबन स्राय के साइमान थाका आवन बगे तिनि चिनि बुबागरा जेलिदानो बोय रां बायो पाइमानिया माइ बायो पाइमानिया आइन बायो थकिमानिया कोन बायो मेचिनमानिया ओम हाइलि दताबो चिनि बुबागरा चिनि लगे दंगाय जों अ जर जत तति पासति थानजांगाय चिनि गेलाति बल जवाना ते केबो कासिनार मालिया आवन बगे तिनि जरबो बुनि दफन गरो तामो बीजेपी एंथों तामो कांग्रेस एंथों तामो सीपीएम एंथों जत थानजांगाय तिनि बुबागरानि जवाना कासिना बगे जत त्यार नायजा ओ जरबो जों तुमुदे तिबरजा जत थानजांगाय बुबागरा लगी खांगाय गेलाता तिबरन जवाना ते केबो कासिनार मालिया आमो स्राय लगी थांगा आवन बगे तिनि जों परिष्कार रबै दङ जे थानाय जराव सुदिरा बर्मन जों जे एमएलए आ कर्मनि बसबा रखाबा खुबगे पासे मासंखा आ पासे मासं मासे तिनि को पुनि बासं खायै बुनिगे डेभलपिंग याने किरजागै लगे इलेक्शन खायमान हंकाय चिनि एडीसी विलेज कमिटी इलेक्शन काय 2002 बोसोरनि थाका ताबो खायजे खु नेजों साइमन ब्ले बीजेपी रे साव सबका साथ सबका विकास सबका विश्वास सबका प्रयासिनी नहीं तो मुझे नहीं सबका साथ सबका विकास नहीं खाई और बगे हम बीजेपी वालों से यही कहना चाहता हूँ हम तिपरा मोता बीजेपी से डर नहीं लगता बीजेपी तिपरा मोता से डर लगता है इसलिए आप लोग अभी तक चुनाव नहीं करवाया आप लोग के पास इतना ही ताकत है तो एडीसी विलेज कमेटी इलेक्शन करके दिखाइए ताकि हम लोगों को पता चल जाएगा कि इसका पास कितना दम है समावर परिस्थिति सारा मजबूत ये बीजेपी रखना
Abang bagai kebangan BJP ni horong ni horong ni taruh kami ni bawa spacing agai ada di Pramota Cigon dia sebelah di Pramota tango samungan itu di Pramota Cigon dia memano kintu di Pramota Thansa tongo di Pramota Phan tongo di Pramota Buagar tongo di Pramota Thansa ni koran tongo di Pramota Thansa ni Phan tongo abang bagai ini BJP ini kiri saja tongo sempurna seman bela abang bagai ini all zarawa जों अबा साननो मोसुङो जिनि बुबा ग्रानो नरक जेसेबन केलांगै बुनि दफर कासुन लाइथो तेके बो कासिमारिया जों गेडा तिबन ताकि स्नामनाय जिनि बुसाङो तिन चबत कप्लाइ मा बगै तिनि थाङि दङ आं बगै जों साइन आमन आं बारबार साननो मोसुङो तिनि वाथि फाइनान्स अंगै नखा सुमै बुदुल नखा माक्साइ फायो ना जों साइमान नि वाथि फाइनाय क्या बासा गबा नगो माइलामजो तका माइरो सादिनि सालायमान खोनावो बासा बासा नखलावो रियो ग्रानो दिन खोनामो आमन बै बुइ द फारबतिनि दिनै एलादनि तंले दिनै गेरा ततिबन चबा कप्लाइना थाङै दङ जिनि बबगरा थान जागले जिनि चबा कप्लाइना थाङै दङ आमन बै बुइ द फार जतो सालाय दिनै अ गरांगो ताकला सं दिनै प्रेस मिट खले जिनि बबगरा सेजाला दंलै बले आमन बै आं रिक्वेस्ट खालामो जोङो दिनै तिब्रासांखाय बुवारले फास फाइजे नों सिपिएमन खाय दंदि तिब्रासांखाय नों बुवारले फाइजे नों तिनी बीजेपी खाय दं दे नों तीन तिब्रासांखा बुवारले फाइजे नों तिनी तिब्रासांखाय बीजेपी कांग्रेस खाय दंमोन तृणमूल खाय दंमोन तिब्रासांखाय नों बुवारले फास फाइजे तांगा पुलिसआ जों तिब्रामथा जत्तो थांजां लायो बुवारले लगी लायो जों जत्तो पाल खाय जों गार तिब्रास नामै जिनि हाजिनो अधिकार नों पालिग्रा नाय सिगां आबो ने नों सिपिएम खायदि कांग्रेस खायदि बीजेपी खायदि कोनो प्रॉब्लम करे तांगे जों परमानेंट सल्यूशन मानिया गलो नों जेसेबां पार्टी खायदि आबो कोनो प्रॉब्लम करे आउन बागरे दिनै जों साननो मोसुङो दिनै बुबागरा बो खरसा राजानि बुसा राजा बो दिनै अस्ततामरि इनसिया बो दिनै अबतामरि इनसिया बेबो दिनै जिनि बागै बो दिनै आसु लाइफनो सेक्रिफाइस खाय दङ बे चान नङा जरो चाया थुना जरो थुया दिनै ताखौ बुखाय मालाय बुङा बुहाबे कक साइ तमा जरो बुइ कक साना जरा करि करि जिनि बागै जबा खाय दङ दिनै बलमान गुरि बय हाबुं हाते कावै बुं हामो हं कावै दिनै सादंवाति हियावै दिनै सांनासे सेरबस खाय दं माने हंगाय जों तिबासार दिनै अजाराव थानजांनि हंगाय जोंहा अदम जाते अ पृथ्वी कोन जागा तुगि मांगला हायसि आउन बगै अजाराव जों ब कदर बचिगन ब मेचुर ब इमेचुर ब कताल ब कसाम आं सेनु बसेरिया हेने जों खालायन जरे ताखुरो जों अजाराव थानजांरे बुइते ब जों किरिजागरे थानजांरे बुइते ब जों किरिजागरे आउन बगै दिनै ते ब्रह्मदानो सब समय टारगेट खाय दंले आउन बगै दिनै बीजेपी बुबाग्राना तम है बुबाग्राना महाराज जी आप वो जयंती प्लेस ले लीजिए फिर भी बट आप गैर त्रिपुरन डिमांड मान कीजिए दिल्ली पहुंचे साथ में निर्मोहन लाइफ में बुबाग्रा नंग गैर त्रिपुरन ता सानी नंग राज्यसभा एमपी ना दे राज्यसभा एमपी ना हो केंद्र मंत्री भी दे तो वो गैर त्रिपुरन ता सानी बुबाग्रा तमसा ना मुझे कुछ नहीं चाहिए मुझे सिर्फ अपना लोग के लिए अधिकार चाहिए पॉलिटिकल राइट चाहिए फंडामेंटल राइट चाहिए मैं तिनाव में हाइटिंग लीडर बड़ा मान खबा जेल लीडर नो रांग में पाई मानिया जेल लीडर नो माई में पाई मानिया जेल लीडर नो आइन में मेचन मानिया जेल लीडर नो कोप में ठोकी मानिया ओम हालिया चिन बसंग तो हो दो ओ जरो जों ज त दिबासराव दिनै लगिना सिमसि बुबाग्रा चिन थाने मुंस सानिया रां सायरि सानिया मुंस सानिया बुबाग्रा तामसा नरक थानजा सिमसि अंदे हागे जों चिन हाव जों जेहा दिबासायनि सिजा फिनाय जों चिन हाव दिबासनो जेहा कपलाय फिनाय अबसिम चिन बुबाग्रा साइ दङ आउन बगै बुबाग्रा बार साइ दङ ini ozarawa jini joto leader jeng thanjang hake joto tibrasa thanjang hake jini gyara tirpanen chobana teke kasina maria beba dini bubagra no rangbayo paimanya phanbayo paimanya kope mesen mengman bagai dini bubagra bhage mesa jini thanjano bhage subrna hangai newspaper tai doinia sendan patrika pratibadi korte fake news share dini jini borono hoirane khaine kaisa boni chokran cholitango a chokran tanu jeng mabudine takuro तांगे हंगे थाने न्यूज़ पेपर सीओ तिब्रामो थाने 8 जने एमएलए 8 जना एमडीसी तिब्रामो थाने 8 जना एमडीसी बर थाने हंगे बीजेपी जॉइन खाने तो बॉय एमडीसी तिब्रामो था जॉइन तिब्रामो था जाकर बीजेपी जॉइन करने बों सारे तांगे सारा गया ताता जिमले बोतो अपन सारा गया अपन आंग सारे मुझको जे आम हंगे ऑपरेशन खाने न्यूज़ पेपर सारे मुझको अब आगे 2000 ने एमडीसीया अब महाराजा ने एमडीसी और क्या भैया कर खाएंगे ऐसे तुम जनरल क्या बोलते मुझे एमडीसी तिपरा मत है यार बीजेपी ज्वाइन खाएंगे बी बम और बुकते को अब चिंतु करो नहीं है जी और मगर सं जो तो तेरमा तो नहीं
जोंहानो केवल राजनीति खामजों थंनानै भाइया जों जत सेक्रिफाइस खायो जिन बुबाग्रा सामप्लियो दङै जबा अंखरै खाबाजों फानबाजों यांबाजों जबा खायो जिन दफार पार्मानेन्ट सल्युसन खालामना बागै जों भाइयो आउनदै जोंहा जों साबुं सालबाय निउस पेपर सिमानि आमरे जर जर माबा आंसुबो पा जोंबा दाबो जिन honorable CM tung honorable deputy CM tung joto honorable EM jono honorable MDC joto leader tung sabung barkai जोंहा दाबो बा बुली रको बांला पत्रिका नि बको बासिं सुसन देले से बुं सितो मै दिनि फना अमोफो दिनि फना अमोसंपो अबनो कोन दिनि जों खोजुता दे सय को गंगाय बुबाग्रा ताम साइतों बुबाग्रा ताम खलाइतों बुबाग्रा ताम दागितों अब सिबिना सिदि हागि जों थानजंगै जों हाव कप्लाइ नै नाय थाने जरो जों खबले जिनि बुबाग्रा उदिनो रिसेंटली सालि सादम सगां bo airport lane khayai kaisa VIP room bo asugoi bo kaisa bini luggage nasing tongmani se a jago BJP ni মন্ত্রী ro phaya jaro ne same room na asuka amo baise BJP ni IT sir ta amina also sir ye boga grano photo click sa bui hause iko sonar toriwo chini boba graba BJP ro meeting khlai tong tepo gam se boga garibla dunia wo a jago okolo ko screen or displaying do boarding time is airport missing was displaying the ngaba round khai bu police khable komo ta sunar tori na amon boge public ta bu kaliyo public ta bele he smart haisi tan nang khai nung thoga jana public bai nung te public thoga mali haisi an boge boba gara ba sunar tori wa asugui ba BJP ba kok salai dang de hinta aro already displaying the airport boarding time Delhi time sen Guwahati time sen ini already screen display dong nung le bahai kai nung azago sunar tori wa asugui BJP meeting khai dong ne opros khale ka ba abon sijakle nung jesabana tatal thoka de nung jesabana ষড়যন্ত্র খাইde nung te tipra mothar nung te subai mali yar tang he ka da chin bubagara tongo chin buar kubin choba tongo chin buar kubini phan tongo somar thanjani khorang tongo amon bai tinabon sanama jo tahuro tangke tino sarabo chiri tibrasa party tordai phan chotolai bulaine dolane kono dorkar nai ya tini मेलानमा तो BJP bai sibe wakhalai hune sumor phai wakhalai ne kok da sung ke barsa tie thansa ma donai boli boro jese bangla don to sung mai chingwalai manu khangkai o tumra bangla ne gorang o tagra so tong hungjago boro press meet themoni layo a sujuno kone dina tari buhaisi sung ke barsa sini sinmo ani sinmo ngini sinmo jotor sinmo jing ke barsa ngana nai sini sinmo party waisa borti barama ta khayo bo BJP khayo bo congress khayo 어머 분아 IPF 가요 어머 지리 시리몽야 지리 시리몽 담하가이 지리 시리몽가이 성기브라사 오하니 부사 정 라자니 보돌 정 라자니 부사이니 정 신장하는 나이 아운베게 어저러워 정 저도 탄제 저방하는 게 지리 부와는 저번어 때께부 가수나리 말이야 정어 하워 급라인거 그래 닥티 불란 정 닥티 마나이는 마나이 아운베게 뭐가 그래 사이동어 너는 때비시딘 나신나우야 내 사트 아마스 너를 가라고 나신데 내 사다를 벗고 탄자 동대 하게 너는 이제 마한테 동안이 너는 이제 사동자 동안이 너는 이제 자스티스 마야 동안이 안 대박 너는 강이 타네 아버지 발만에 소리지 그랑나 보게 진이 보고라 되니 진이 보기 사탈이 되니 사이에 가 짜이고 있고 내가 오늘은 모두 관계 못 다걱정 되니 타네 일렉션 에디시 일렉션 사다스강 진이 보고라 모헌포 SDM 오피서 진이 보고라 시라가 거기 에다 카이가 진이 보고라 너 에다 카이네노 개보 로모이 제가 다만에 좀 노기하고 에바 컵 크나야고 대바 리셀리 সুবিধা গর মানে একটা খালি লোকায় লোক রোমাই জেলো দা খাবলে গাবর মাগাই আংসানের মতো যিনি বুবাগরা আছে জাস্টিস মাংরায়া जों হাইনতি বাজা এই জাস্টিস মানে যে মাইয়া আবন ভাই বুবার সাও যিনি হাজিনি সাধন নাই যিনি হাজিনি অধিকার নাই আবন বাগাই যে ভারতীয় সংবিধান মোতাবেক আর্টিকেল 2 and 3 नि মোতাবেক जों অর্ডার গেলে দেবান সামনানি নামছিনাই আর ভাই যিনি বুবাগরা দেখ সারা পৃথিবী গুরুই তিনি চিনি বাগৈ খরানি দङ তিনি ন রিসেন্টলি যে সোশ্যাল মিডিয়া দংনাই অ্যাক্টিভ দংনাই রঙে নর নুই মানখানা চিনি ববরা যে বিজ্ঞান ভবন যে দিল্লি কক সামনে দিল্লি কলিরে গা কলিরি তাঙ্গৈ চিনি ববাগ্রা আজকে জ্ঞান গোনাं আজকে বুদ্ধি গোनां আজকে মায়া गोनां আজকে ফান गोनां চিনি বাগৈ চবা খাই দङ অজারাও जों तिब्रा জাস্ট थानचांनानि सिमिसि চিনি ববরা যে কক সামনে যে ফিরমানি বব
सोलोंगिरि मानिया बिनि थानि अबो अटोमेटिक दङ बिनि सागि ईश्वरनि फान दङ जे बर ईश्वरनि रूपी ईश्वर ताबु चिनि बागै आउन बगो जरव चिनि बुबा गरन जज जोतन टिपास लगिरिन काय चिनि बुवान चबन देखे अब कासिनार मालिया आउन बगै तिनि बुवान गोबां तरस फायदो आना अंते मोटिभेट सानने मुजु चिनि मकरा कामियो चिनि ताको बुमसन जागा सेगै तिनि आ जागो तिनी विप्लव देवसं आ जागो जागा सेगै बंनि मयला छिद्र जागा सामनान बागै बर चेस खायमानि किन्तु खायमालिया तान खायमानि अंगाय थांजा तमनि बागौ चिनि बरं त साताव जों चिनि बरं त साताव जों मोइदो खायना नांफेरो फिसा तांगाय थानाय जराव चिनि सीएबी नि बिलका सले दसराम गामियाव चिनि ताहर कक जागा जों आबो जासिस मैया चिनि मन्दिरलाई गामि बुथार जागा आबो जों जासिस मैया ऐसे दुर्गा चंद्र राघव बुथार जागा आबो जों जासिस मैया चिनि फायरमैन बिसुन देव बुथार जागा आबो जों जासिस मैया आबो बागौ जों साननो मजबो जों कोनो जातिनि खिलाफिया कोनो राजनेतानि खिलाफिया जों कोनो धर्मनि खिलाफिया जों चिनि संविधान मुताबिक चिनि अधिकार बागै जों ग्रेटा टिबलेन सानो ओ ग्रेटा टिबलेन जों दाक्ति मारिनाय निनाय जों जदि थांजा तंखांके जों दाक्ति न मानसिनाय आबो बागै चिनि बुबागरन जे बुइनि दफारर तुम जदि हारं पिनां खायगांके बुइनि दफार तुम जदि चिनि बर केलेन खायगांके जों जत टिबाज थांजगलै जों चिनि बुबागर डिफेन्ड मा खालायनाय आउन बगै जों अ जराव चिनि बुबागर हाय जे लीडर स्ट्रंग लीडर चिनि तिप्राव तो करिमि करे भारत हाउस जों लेखाय मानो रोमा लीडर जों बुसा मारदों जों बेले कबल गाहामसबले ते भारत करे बुइनि देश विदेश थाङै चिनि बुबागरा ग्रेटर टिबलेन ब्रै पक सायो चिनि बाय खरं लै तङयो अ जराव बुइनि दफारखौ चिनि बुगान हारे किरिमा खेतमा जाव दिनि कलै तङो अ जराव जों जास थादों ना बासिमसे आबन बगै बासा लीडर आगियो जों लगिरि हमा दङ के नङ चिनि अ आसेबा आबरम लगे तो तंग साइमिया आइ गेता मे फोरगलागा जेकुनो डायलग माया पनो बांग्लादेश गो बेक हिनाले थाइसाले फोरगलागा हासि अलिदार बा ngatabo बांग्लादेश गो बेक हिने बता बरो तंबा बीजेपी ओ सिबलो तिबर मत बांग्लादेश गो बेक हिनाबलो आज बीजेपी तो बस बांग्लादेश गो बेक हिनाताबो हेदबा ngai abo sanan muzungo nang chini buba grano jepro khomono thangpro dagarkha khopti musuka थानाय जे गोत्रांमा जरावा आ जरावा जस्ट नर वान्स गुनेदि चिनि बुबागरास गोबेकिनो ह चिनि हानि बुबागरा ओ हानि बुबागरा बरस गोबेकिनो गाय नों देसा बिजबि थांगा जे बिब्लब दिनो गाय दरमा दरा खाय गोबाक तमय गाय साबो ताताले सार कोबले जों सितमले अब सामने में तो समझदार को बस इशारा है काफी है बोलने का कुछ जरूरत नहीं है नंग तिरे बुबागरा गोबेकिनो दिनै ओ बिब्लब देनो थांगाय दर मदारा खाय गोबाक तमय मोजां साइमन ब्ले साबो ताताले सार कोबलिदा आउनो सानमो जों ताबो गाय आइके बांग्लादेश गोबे ताबो गता बे बांग्लादेश कम बैक ताबो खाय आबो गाय आइके तमसा आवर लैंड आवर राइट्स आइके ताबो गंगाय आवर लैंड अदर राइट्स हनब्ले आवर बगे जों सिनानि नांगौ जों जत लिडर रेसपेक्ट हो जत लिडर हामजो जों केबने सेजाया फियाबो कोबिनि जों चेरि मा सारनि हाइस आउन बगे जों अबनो आंगोमर बारबार मोदु खायनो मजमो लिडर जत लिडर गाहाम जों जत लिडर हामजागौ फेबा लिडर मिसि लिडर दङ जे लिडर जत लिडर न तुइ खाबकसा फानबासा या बसे या परिबासरा हिनमाने हंके अ हाव खरसन लिडर दङ अमका चिन हारि बुबागरा महाराजा श्री श्री प्रदुत विक्रम किशोर मानिकम अनबगे अजर जों बेलेन कबल गाहाम बेलेगन खाजुम जानाय क अनबगे आं स्पेशली चिन सिखा सालेना आं मोदु खायनो मजमो ताकुरो नर वाचुदि चिने तिप्राहानि जे मयला हर थामानो हंकाय जे नेसा हर थामानो हंकाय ओ जुराय बर कासुइना रे बियो फादर हाय ड्रग्स फेमन हंकाय द अखलो गय तिप्राहाउ तो बि फायो नै बबर नेसा मुक्त दा नेसा जुक्त दा अब जों वास दे क्लाइबले न तबो तिप्राहानि जे नेसा हर थामानो गय कासुइना रे बियो तिप्राहाउ हापाइमा हंकाय कास कासे फिर द फिउ जे ड्रग्स तो बि फायो अब सामने बुथारन मगे तागनाय दं जों बुजिब्ले चिनि तिब्रास सिगां बुथारन मगे बक तागि चंगै दं आबन मगे चिनि तिब्रास सिगां बेको हुसियार मा दंगाय ताबो बनिदा बन हार मगे ताबो चिनि जुबक समाज 10 खाय त मजे बुथार सेबे गंगै अ दफारते मथांजालिया आबन मगे जों वाचो नंनाय बरबर रतन फायगाय बरबं सासो तेजा रतन फायगाय बरबं सासो गा बुबांते महतर मानसि नायबा आमागेदे जुबक समाज गय चिन दफानि बेकरे चिन दफानि फान तुमजे जुबक समाज सकरबो मागांके बुनि दफाराव जोंना मेजेनि मानाय
Awan bagai sini समाज जबरो kaham kaham फाइबा जराव ताबो बुनि दफानि सिलि तंगो जों कुन दिन ड्रग्स सामु जमान बा जों ड्रग्स कुने हानि तुमु जमान बा बुनि दफानि जों ड्रग्स तुनि भयो जों चारिवो ओला गाचिनि सिकला चालर काय बुवा बन सिनिया या बुमान बोथराय एके साक सुसाके थिनाय एके सिगो मानि खय बय बोथार थिनाय एके जिन दफाता चलितंगला चिन सिकला चालर न आउन बाgai जों बेरेगना हुसिया मा तंगाय जिनि अ ड्रग्स न होइते जों यबना बाgai जों आमसेने लुगुराव जत निजिनि सागनि नंनि बसा अंगिया फाम जों तु आनि बसायनि जों माया नंगै जतन जों हुसियार के मा तंगाय आउन बाgai तिनि अजरबो ते बिसि दिन लेलिया जिनि बोबा ग्रानि जे चौबन कप्लाइनन बाgai तिनि बिसिबर खेतमक जमान बाgai तिनि एडीसी विलेज कमिटिनि इलेक्शन खलायरे त अब त परिष्कार तेकुल साननांलिया मजोदा आसन ति प्रमोदन किरि अंगाय 2 बोसोर मिथागा नोंचिनि पब्लिक राइट्स नों बायोलेट खालाय दङ नोंचिनि पब्लिक अधिकार नों सेगै दङ नों त इलेक्शन खालायनामोन ब्ले नों त साइ दंले सबका साथ सबका विकास सबका विश्वास दिने नों बर सबका साथ सबका विकास गबा नों तिनि टाउन बनाव अंगाय नों तिनि इलेक्शन से खाली गाय बायोलेट गाय डेभलप खालायबाय नों दादि दय दंगाय तिप्रा चिनि तिप्रा से एरिया अंगाय 2 बोसोर मिथा इलेक्शन खालायगो गय जों बुजि दंले सब सबनि साथ दं सब सबनि विकास बगे वानसो आउन बले बीजेपी रो ताबो बेलेग खेतमा गले दङ ते चिनो आम चायो ते बीजेपी ने बुस्तुं बाले करके जों मारने आइसि जों जत से बात नाय आन मगे फाइने असेम्बली इलेक्शन चिनो र होइतेबो जों प्रति बसर पिना कि दास नरि वासे बोर्ड काजल दास न वासे बोर्ड कय जों मा फैले जाओ पेबा तागला जिन बोगर ताउ वानसुका जिनि बोस असे कबंग तरि दङ हंगाय तंगै दङ हंगाय जों ताय जिन कैंडिडेट यांनाय बसकानि एसएमए 2023 नि इलेक्शन अ जागाव जों तेपरामो थानिगै जिनि तिपरासा एमएलए जों सनाम हनाय न हनाय आवन बगे जों जत तेर मा दंनाय तिनि बगे आसुन सितुं